गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। जाख्लग्रा बेरेखा हान्जानि जेआव फिन सासे सरखारि साख्रिआवला। हा फाननाय गनायथिलाय होनायनि मुङाव 4,000 रां घुस लानानै हमजादों शौकात आलीआ। हमजानाय शौकात आलीआ बजालि जिल्लानि सरुपेटा रेभिनिउ सार्कल मावख'नि जुनियर एसिस्टेन्ट होनना मिथिनो मोनो। मख'नो गोनांदि शौकात आलीखौ लाफानानै देग्लाय गुबुन गुबुन बिफाननि साख्रिआवला मावख'गिरिफोरनि हमजानाय बिबाङा दासिम सा 76 जाबाय होनना आसाम सरकारनि जाख्लग्रा बेरेखा हान्जाया मिथिहोदों। सासे सुबुंनि गोथै सोलेरखौ सोमोनांथाव थासारियाव बोखांनो हादों। अरुणाचलनि सेफायाव खामानि मावनो थांनाय सासे सुबुंनि गोथै सोलेरखौ सोमोनांथाव थासारियाव बोखांनो हादों। थैनाय सुबुंखौ ढेकियाजुलिनि गपाल गौर होनना सिनायथिनो हादों। जाथायनि सायाव नायबिजिरनो गोख्रों दाबि सनितपुर जिल्ला आसानिफ्राय गोमानाय सुबुंखौ 3 दाननि सिगां सनितपुर जिल्ला ढेकियाजुलि 48 बोसोर बैसोनि गपाल गौरखौ एखे जिल्लानिनो पलास फोथार गामिनि आमिर आली मुंनि सुबुङा खामानि मावनो लांदोंमोन। नाथाय शुक्रबार खालि गपाल गौरखौ सोमोनांथाव थासारियाव मोननो हायो होनना मिथिहोयो। गपाल गौरआ बिसि आरो 2 गथ' दङमोन। गुबुन फारसेथिं बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनायजों लोगोसे दुखुथिया नखरनो 10 लाख रां अनसुंथाइ होनांगौनि दाबि खालामनानै सनितपुर जिल्ला आसानि दैदेनगिरिफोरा सार्कल मावख'नि मावख'गिरिफोरनि जोहै आसामनि गिबि मन्थ्रि ड हिमन्त बिश्व शर्मानिसिम गांसे आर'जलाइ गथायो। पृथ्वीराज नारायण देब मेसआ गासै एनडिएफबिखौ लाजि फोनांदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी एबा बिआर फेरेंगाखौ ओंथि गैयै बाथ्रा बुंनायनि सायाव बारग' एनडिएफबि बिथांमोना पृथ्वीराज नारायण देब मेसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ माइरं दालिनि थाखायनो एनडिएफबिआव थांदों होनना बुंनायनि सायाव बारग' एनडिएफबि दैदेनगिरिफोरा पृथ्वीराज नारायण देब मेसखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। माइरं दालिनि थाखायसो रनजित बसुमतारीया एनडिएफबिआव थांदों बुंनाय लेखा जों गासै एनडिएफबिखौनो बुंनाय जादों आरो जातिनि नांग्रा एक्स एनडिएफबि बुंनाय मानि गासै बर' हारिखौनो बुंनाय जादों होनना बुंदों। बिथाङा माब्लाबा प्रमद बर'खौ बखियो, माब्लाबा हाग्रामा महिलारिखौ बखियो आरो माब्लाबा रनजित बसुमतारीखौ बखियो आरो बिथाङा बर'नि दैदेनगिरिफोरनि सायाव गाज्रि बिबुंथि होबोबाय थादों। बेफोरखौ लानानै एक्स एनडिएफबिआ गोख्रों रावजों बुंदों, बिथांखौ वार्निं होदों आरो बेबादि बुंनायनिफ्राय बिथांखौ गोजानाव थानो खावलायदों। इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि हान्जानि गिदिर खहा। चिरां जिल्ला बिपिएफ राजखान्थि हान्जानि बानजायनायाव मैया 14 नं चिरां दुवारनि सिङाव गोग्लैनाय 2 नं दुनाबारि गामियाव बिपिएफ हान्जानि गेदेरथार जयनिं हाबाफारिजों लोगोसे पाब्लिक मिटिं जानानै थाङो। बे हाबाफारियाव बिपिएफ हान्जानि आदर्शखौ मोजां मोननानै 14 नं चिरां दुवार आरो 13 नं सिडली समस्तिनि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपि दोलोनि गासै सा 932 सोद्रोमाफोरा गाजा गोमजायै जयनिं जादों। बे जयनिं हाबाफारिजों लोगोसे पाब्लिक मिटिं हाबाफारियावनो आगुनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिजों लोगोसे खाम्फा बरगयारि बिथांमोना गावसोरनो नुजानानै बिपिएफ हान्जायाव गोदानै गुबुन हान्जानिफ्राय फैनाय सुबुंफोरखौ गोसो गुदुङै बरायनानै लादों। उदालगुरि जिल्ला टंला जौमा फरायसालि
दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव डक्टर बासिराम बर' फरायसा सिनायथिनाय जथुम्मा खुंदों। डक्टर बासिराम बर' फरायसा सिनायथिनाय जथुम्माखौ सानसेनि हाबाफारिजों खुंफुंदों। बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारिया बाहागो लादों आरो इउनिभार्सिटिनि गोदान खान्थिनि सोमोन्दै खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथाङा बुंदों दि इउनिभार्सिटिया माबायदि खान्थि लाबोदों बुजिनो नाजाबाय थादों। दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय इउनिभार्सिटिया माखासे रुल आन्डार ग्रेजुएट जायफोर फरायसाफोरा बेक थादों, बेक थानायाव माबायदि फिस लानो नागिरदों आरो बिथांमोना माबायदि रेहाय मोननांगौमोन बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नायबिजिरबाय थादों आरो फरायसाफोरनि सोमावसारनायखौबो नुबाय थादों आरो एबसुनिफ्राय जोङो जेबो बुंथ'नाय जायाखै। दायो जायफोर फरायसाफोरा जेंनाजों मोगा-मोगि जानांदों बिनि सायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बिथंखौ नायबिजिरनानै बिनि सायाव माबा मोनसे बुंनो गोनां थायोब्ला बुंगोन होनना दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारि बिथाङा बुङो। मोनसे बाखनायथाव हाबाफारि बर' राव रायज्लायनो रोङै बर' सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनो थांखि लादों। खौसेथि बर' सुबुं गौथुमा बर' राव रोङैफोरखौ बर' राव फोरोंनो थाखाय मैया कामरुप मेट्र' जिल्ला थामहिनबा गुवाहाटीआव बर' राव सोलोंथाइ मिरु बेखेवदों। गुवाहाटीआव थानाय बर' हारिनि सुबुं जानानैबो बर' राव रायज्लायनो आरो लिरनो रोङै सुबुंफोरखौ बर' राव फोरोंनाय आरो बर'नि राव हारिमु थुनलाइखौ हमथानानै लाखिनायनि थांखिजों खौसेथि बर' सुबुं आफादा कामरुप मेट्र' जिल्लानि बिमरिया बिजिनियाव बर' राव सोलोंनायनि मिरु बेखेवनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे ओनसोलनि गोबां बर' सुबुंफोरा बर' राव रोङा एबा रायज्लायनो रोङा। बेनिखायनो गासै बर' सुबुंफोरखौ बर' राव रायज्लायहोनायनि असिलायै बर' राव फोरोंनायनि थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। खौसेथि बर' सुबुं गौथुमा बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों। कामरुप मेट्र' जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि गलाब बर' बिथाङा बे हाबाफारियावनो बाहागो लादों। खौसेथि बर' सुबुं गौथुमनि आफादगिरि डक्टर गाम्बारु मोसाहारि, गाहाय नेहाथारि डक्टर बाबु बर' बिथांमोनहा